खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 8 जानुवारि 2023 बारायजाबाय रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी पुलिसा बशिष्ट ओनसोलनिफ्राय आयेननि बेरेखा मानसि लांखारनानै फालांगिरि खालामग्रा गासै 2 दुथां फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। पुलिसा बेसोर 2 दुथांफोरखौ थांनाय 2022 मायथाइनि 8 आगस्टनिफ्रायनो केस मोननायनि उनाव नायबिजिरगासिनो दंमोन, नाथाय जोबथायाव 2बो एरेस्ट खालामजाबाय। हमजानाय 2 दुथां फालांगिरिफोरनि मुङा जाबाय आनवार हुसैन 27 बोसोर बैसोनि, बे जाबाय रिबय मेघालयनि थागिबि, आरो राजेश भाई पाटिल 50 बोसोर बैसोनि, बे जाबाय हारियाना रायजोनि थागिबि। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिमला पुलिस बादानि सिङाव थानाय लोखि बाजार साखाथिनि रान्दिनिपारा गामियाव गोदानै जुलि जाफैनानै लामानि जाब्रबथायजों जिउ गोमानांनाय एबसु आफादनि गोख्रों मावथि फिसाइ हांगामा बर' बिथांनि अनजालि बिसि कनिका बर' बिथांनि सारादुखौ दिनै गाजा गोमजा आरो दुखु सुखुनि गेजेरजों खुंनाय जाबाय। एबसु आफादनि आफादगिरि दिपेन बर', आसामनि मन्त्रि उरखाव-गोरा ब्रह्म, बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर' आरो गोबां दैदेनगिरि मावथि बिथांमोना कनिका बर' बिथांनि जिउ जारिमिननि सायाव सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। आसामनि मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय सुकदाल सारुबारियाव सासे दुथां फिसाया गावनि असे अनजालि बिसिखौनो रुवाजों देनानै इनाय बुथारदों। बिसि आरो फिसायनि गेजेराव न'खरनि माखासे बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जादोंमोन। बेहायनो दुथां फिसाया रागा जोंखांनानै बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। उनाव पुलिसा बे जाथायखौ खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै फिसायखौ एरेस्ट खालामदों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय कामिनी हिरा आरो फिसायनि मुङा जाबाय मुनिया हिरा। बे समाव मुनिया हिराखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां। अनलाइनाव बिरियानि बिहरनानै जाखांनायनि उनाव जिउ गोमादों। केरलानि कासारागडनि रमासिया मुंनि गंसे लकेल हटेलनिफ्राय सासे आइजोआ अनलाइनाव बिरियानि बिहरनानै जाखांनायनि उनाव बे आइजोआ जिउ गोमादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय अन्जुश्री पार्वती। उनाव बे जाथायनि सायाव आइजोनि न'खरनि मानसिफोरा हटेलनि सायाव केस होनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला बे आइजो अन्जुआ माखासे खामानि मावदोंमोन आरो खामानि मावनानै ओंखाम संनो सोलाबाखैमोन आरो ओंखाम उखैनायनि उनाव अनलाइनाव बिरियानिखौ बिहरनानै जाखांनायनि उनाव बे जाथाया जादों। दा बे जाथायनि सायाव केरला पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ, लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो सोमखिखांदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।